खापनि ताखुक ताइ बुखुक चं जों हानि हाय नगबर न्यूज नि मांक्लिंनि बिथिं तै नरकनो आपडेट मा तै फाइक्या गसाबो हंकांके जे थानाय साल किसा सिकां जे बेलाइखिनो त्रिपुरा हास्टे गनांगै अबाहायके जे ऑडियो वॉइस रिकॉर्डिंग जे वायरल लंगै तंगमानि बेलाइखिनो सेलें हायके लैंग्वेज अबाहायकिनो जे तमुं हामिया अबाहायकिनो जे कक सिलसा जागै तंगमानि खरकसा ब्रम गनां न हनिमानो ब खरकसा टीचर खलाय तंगो हेडमास्टर इंचार्ज गताय बिनि खुक्तैनो जों नरकनो सराय सराय खलायै तिनिनि नगबर न्यूज मांक्लिकनि बिसिं तै नरकनो आपडेट फुनुकनाय अ टपिक न गसार पुलेनो लामसगो नगबर न्यूज नि बिसिं तै पुलानो नरकनो लाम आनि पाइफलाय हामबाय नगबर न्यूज तिंगै तिनि न्यूज कवरेज खाइनानि फाइमानि बागै दो जे ओ जे निनि जे ऑडियो जे वॉइस रिकॉर्डिंग जे वायरल लंगै तंगमानि जे प्रथमनि सिमी अ ककनो न किसे लुकरकनो सराय सराय जतनो सिनि हास्टेनि बररंनो जां पुलानो खुलुमुं मंको याफारो नाइदि आनि बिरुदे जे किछुदिन आगे ऑडियो वायरल खाइमानि आबो खबर एकबारे गोजाम न्यूज गोजाम आबो धरनो जानुवारि मास रगंगानो ब्रोय सरस्वती म 2025 जानुवारि म लगंगाना ओ बबो हाइकाय आबो मंको ब रेकॉर्डिंग खाइका आबो नि पुइला होइते द सानाय पुइला होइते अबो हाय दो नाइदि आनि कुकार आनि स्कुलनि आनि बुमुं तो श्री अनिन्द्र देव बर्मा इंकाय इंकाय आनि आरो जे हेल्पार तंनाय नि बुमुंखाय कस्मी देव बर्मा बो आनि स्कुलो रेगुलर फाइया दो बो रेगुलर फाइया एक दिन फाइकाय तै 3 दिन फाइया 4 दिन फाइया इंकाय फाइकाय लागातर 6 दिन सिवो एमने बखरकसा दा जागा बखरकसा न छात्र बो कमबा बखरकसा न इंकाय एक दिन फाइकाय तै 3 दिन फाइया 4 दिन फाइया सरेरका खेसारि मसाया इंकाय आनो स्टूडेंट नि गार्जियन डक स्कूल मैनेजमेंट कमिटी गानो टर्चरिंग खायो निनि कुकार तांगै फाइया सरेरक फुंगो माइचावै फाइया और निनि और माइचानानि खेसारि चाना बागै सरेरक आसावै फायो नों तामगै बनो बिनि बागै पदक्षेप नाहारमाया तामगै नों बनो इंगे बनो आं सुकस बरि नायका कस्मी देव बर्मन बो सुकसनि आनो रिप्लाय बरिया एरपरे का बुखुक बाय अनेक सागा बनो शत बार साका जे बो आनि और काय तो 6 बছर उंगा आनि और माइमि संमानि नाइदि बिनि अबनता इंकाय एक दिन फाइकाय 4 दिन 5 दिन फाइया इंगा खेसारि मसाया गुलमाल स्टूडेंट गार्जियन प्लस एसएमसी कमिटी रो आना गुना खायो नाइकिनि खायो फायो थांगो बर अनेक समय खेसारि चाइ थंग एसएमसी नि इंगा चेयारपर्सन डक प्रेसिडेंट डक जे ताबो कस्मी देव बर्मा जे निनि रुंनगो जे माने मामुइ संगै तंमानि खेसारि संगै तंमानि माने पेंडिंग खाइ तंता अनेक बेनि गानि कर्तव्य अवहेलाता एमने बेतन सैलारि रखो सैलारि रक मान्थलि खाय अंका 2500 2500 ता 2500 ता आबोनि यागुलनो सार माने मेन टपिक on जों हाबलायनो जे ओ बाहायनो जे तो प्रथमनि ककना नैनि जे हाइनुक तंमानि जे ओ बयास जे रेकॉर्डिंग जे वायरल लंमानि बो टाइम रगो साका नाके फुंगो द साका हरो द साका बो टाइम रगो फुंनि टाइम स्कूल टाइम अब 9:30 रगो स्कूल दा सा ना स्कूल मातो तामुंगे आं साका दो ओ जे बिनि कर्तव्य अवहेला एक दिन फाइके 3 दिन फाइया 4 दिन फाइया खेसुरि मसाया यांखा आंखा पाइजागो स्टूडेंट गार्जियन बा एसएमसी कमिटी बा इंकाय सालजा काय तामुखा दो बालखा अब जे बो 4 दिन स्कूल फाइलिया इंकाय यांग आनो गार्जियन रमखा तांगै फाइया नों बनो अंग तांगै नों खोज खबर नाया तांगै बिनि बागै नों तांगै बनो नों बुजक मैया दा इंकाय बो स्कूल फाइया 9:30 बजे थागा इंकाय बिनि नगो थांनायखा बिनि नगानि स्कूल बै चालथाया सामपानो नगो थांनायबा ओ मा आनंद उल्लास निनि बिया राम स्वाराक नंगैसे मोसालाय दङ सालारक बाय सालारक एक 7-8 जन आंगानो सिनिया किन्तु आंगा चलारंनो सिनिया बोरै रखो खरकसे रंना बोरै बसाइजो ना केफे कबरे आनंद उल्लास माने रुंनगो थांयाता रुंनगो का फाइया नाइदि ब रुंनगो का फाइया यांगो अंगो स्कूल टाइम नगो सिन नंसाय आनंद उल्लास काय दंगो इंकाय आबो नुगै आं टेपसा फाइफाइका बाइकावै नंगोबो हायदां तं यांगो आनि स्कूल खाय मासाया खेसुरि
नों yang nogo khai te ekbara आनंद उल्लास dance रिलाय दङ आबो तो सायाबले इंखाय आं स्कुलाव फायै बनो वान सुगै आं थामसि नारांमालिया पुरिखा कलकाता आरो नों नगो खाय सुवारं नंगै आदिखे आनंद उल्लास खाय दं मानो yang स्कुलाव खाय फाया खिसारे र खेसारि मोसाया आं पाइजागो एकदिगे स्टुडेन्ट नि गार्जियन बाय एसएमसी कमिटि बाय नों कुतुखका कुतुखरका आफ्रोना आंगो जे अडियो भाइरेल माने ओरे फानिस्ट किसा साजाकटिं खाता कक बनो थामसि नारांमाय आंगै आबन बगिने आं इका लुकुरंनो आं नागार सानो इका तथापि खोनागारिसा ताकिस जे अडियो मेसेज जे बयस जे कक सामानि आप्रोतो माने नों सिंहका माने नि गाना व साबो तंग सराय रक्सि तंग हनि साव का प्रोके बो ओ पार्टी दा खाइतों नाके बो पार्टी पाजक दांग ना बो माने सिंगल नि खबर से अब तो बिनि बेफार न बो पार्टी रखन पाइ मानो कारण ठीक करे बिलाय माने नंजक साजनी माने खरां याता अब तो बिनि बेफार बो तो अभिनय से खाइतों अंके ताबो जे जगह ऑडियो वायरल नि बेफार सर अब फेब्रुवारी मासनो पाइथांगा दो सिनी चाम्पार पीएस सिनी अफिसार एरपरे दिने सब इन्सपेक्टर सह उभय पक्षेने गार्जियन सह जे नंगना अब इफ्टिजिं बेफार से अब नथिं काहाम करंखाय दंलाय दिने हेन्डशिप रिवय कागज पत्र कागज पत्र र खाइया कनै तीनटा चारटा कपि खलाय ऑफिस कपि बनारका चाम्पार पीएस आनो बरहका एरपरे तिनिके नों सहरा बरहका आं सहनो सब साबो दङ आब्रो दङ इको आनेरो दङ इको बदल रक इको ग्राम प्रतिबासी दङ साखि उभय पक्ष बंनि आरनि बो दङ आनि ग्रामनि बर रक बो दङ इको कस्मी देबबर्मानि सिग्नेचार रिजाक आमनि नायमानानो आमनि सं इको सिग्नेचार रिजाक कस्मी देबबर्मानि सिग्नेचार रिजाक साखि पत्र दङ अब पाइजाक अब पाइजाक खबर गोसामसे म हिंगाय आबोनि बतामुंगै जे हठात खाय बुझबासं जाक बतामनि कारणे जे ताबो हठात खाय तैसा ओ थानाव से ता सादी पाइखाय ने हेन्ची ब्रिवै कागज पत्र एक खाइया कनि पाइजाक जतना हिंगाय बो ताबुक तामनि बगै जे तैसा ओ जे गोसाम 4 मासनि गोसामनि कगनो खुसावै जे आपति खाइ आनो अपमान खायना बगै दा खाय साइमै यांगाबो कारण बिनि पेछने निश्चय षड़यंत्र दंनाय बिनि पेछने बरक दंनाय आबो आपनि संनो आबो साइमाननाय कारण आपनि तो आपनि संग तो मीडिया पर्सन गताय केसे कक्सार ओ जे सालायथानि वो माने एक दिन की 2 दिन रक दा मा थांखनाबो ना दे 2 दिन या आबो थांका वाइसा ने कखना माने हिंके जे सालायथानि वो सालायथानि वो नों दातलांगै थांगो तानानि हनै माने अबक सयतो दतम ना आबो मिथ्या आबो दातलांगै आबो मिथ्या कनबो इगो बिनि प्रूफ बैगा कागज पत्र फुनुकता अफिसार संसे जे जगह दङ कागज पत्र कुनो र दासेंनि कुन कक करिबले हाँ अब नर अब कक सालायदानि रेकर्डिंग बा निने फोनिंग व्यापार अब कुन व्यापारिया न तो ब कुनो तास खाइयो कनाबले इफ्टिजिंग व्यापार से हेने यारनि इंस्पेक्टर रक अफिसार संरक मीमांसा के पूरा हेन्चिब्री पाइरि रहका अबनि परे से बतेइसा ताबो अब उथा फानखायै बाजार गरम खायना नाय दं हंखाय बबुति जित बबुति जात बोरै आपनि सं साइमानो एकदम थाली खुकसाना रंगिया हायिं दङ बा सर खोनागरि के बखे आ जागनि जे ट्रान्सफर रंगु माने साबो खायकिना ट्रान्सफर आ जागनि जे बो जे आनि स्कुल होइते जे बो बहिष्कार रंगु हिमाकाय तानि बागै ट्रान्सफर खायके बन खाना दे बो अनेक ना तो नों बाय गथनां पाइया आबो तो मिलेमिसेन दंखा तानि बागै लाजों ट्रान्सफर खायके ते ओ जे ओ जे संगुर ओ जे फुनिंनि व्यापार पाइ थांगैया कोनैते 2 मास 3 मासनि परे खाय स्कुल ना स्कुल तो स्कुल मैनेजमेंट कमिटी हिन तंगो जेमन गाँव पंचायत रक पंचायत बडी चालंग मा हाय इंकाय कायसा स्कुल जे आं टॉयलेट क्लीनर इनानि बा रानि कुकार इनानि आनि क्षमता दं सब किछु अब बो षड़यंत्र खालायसे आनि बिरुदे जे बनाव आरनि बहिष्कार खेरियो हिमाने अब ताताल पूरा ताताल आपनि संगै गो लुकुरक नाय दं नाय रक किसा वानसुं नाय दे कारण स्कुलनि एकजन टीचार कि आरो जारुदार दारिमान खेजुरी संनानि दारिमान अंगनाबादी चाकरी दारिमान अब कुन दिनो सम्भवया पाठ दंले शिक्षकनि पाठ दङ यां निनि अंक पंचायत पाठ दङ एसएमसी नि पाठ दङ सब किछु अब एसएमसी कमिटी स्कुल मैनेजमेंट कमिटी रक्से खायो बिनि गाफिलति कारणे एक दिन स्कुल फाइकाय 4 दिन फाइया कोनो समय 7 दिन फाइया
तामुङै फाइया ब वाइसा खायानो सावो आरे आं खास खाइलिया मासे मासे बेतन हाबिया 3 मास परे 4 मास परे से बेतन हाबो आबो म खाइपु सगिया इ सावो आरे नों पुसो एखै याकारि रिता आं बनो साखा नों खेसारि मासे एखाले अब खूब समस्या अब गभर्नमेंट ने अब अंग नेशनल अंग व्यापार से अब वार्क अब खेसुरी रखा अब मासारि नाय नों पुसो याकारि दी गुबुन बरंनो एसएमसी कमिटि पदक्षेप ना हानाय अब ब नाला ब हाबो साया नाबो साया इंखाय एकदिगे खाय उ बाननि तिरक गोला नाहरै फिल्टार दाय तै खानो आनि स्टुडेन्ट न एकदम प्रमाण दं ए प्रमाण दङ फिल्टार सित्रा फिल्टार एमन जे सित्रा पुरा कसाक थाका एकदम सिदा आलता कसाक कि रुनो माने गाना रो कि साप्लाइ रो तै रो करे साप्लाइ रो करे कासा कुवा दङ किचा हाकचालो इंगे कासा कुवानि तै पर्यन्त खगिया बा बाननि तै रुमनो नाहरै फिल्टार दाय खानो माइमि संग ताय आरो बिल्डिं कन्स्ट्राक्शन चलि दङ आजागा हाकर पलिटिन दिवै तै हाकर खुरजागा पलिटिन दिवै तै जमा खाजाक आजागानि यं गोनां तैनो फिल्टार दावै खानि हो माइमि संग अबहाय एसएमसी कमिटि सोंनाय दे आपनि सं बरं नुकजाक प्रमाण नाहारनाय मानो एसएमसी कमिटिनि प्रेसिडेन्ट दङ मेम्बार्स दङ सर अबहाय अब आनी कोनो हात करे बनो जे ओ विद्यालय हইতে जे माइमुइ सं तंग मानी बहिष्कार खायो माने अब सब किछु स्कुल मैनेजमेंट कमिटि रक्सि खायो प्रमाण तंग आनी थाने इक अंक रेजोल्यूशन बुक तंग बरक बंगनि रेजोल्यूशन जे ऑल गार्जियन एसएमसी कमिटि प्लस पश्चिम राजनगर गाँव पंचायत चेयरमैन मेम्बार सह बरक बनो बहिष्कार खालायै नतुन नियोग खारिका आरो कोन आने हात करै आमने संबावान सुंनाय दे ब सोशल मीडिया सामानि हिंके जे नंबाय मिलुगै एसएससी कमिटि रक्ता जे नगो जे चलिरि तनाय रक जे कमिटि तंनाय रक बरंनो मिलुयै आनो सकगै रोहनि ब बासावै दङ हिंके जे ओ कमिटिनि खरकसा बोरै फबिनि बिहि हिंके बनो थेपाय रका बिनि बदला हनै साव माने नरक मिलि जाखनै ना आ क कबुया पूरा ताता लाबो आमने संबाय इंटरव्यू नि याकरै ए आनी याकरै कारण नरक साइमानो एकजन टिचारनि पिन पाट आलादा हा सब किछु अब अब ताताल कक सावो तांगै आनो फासिरिना बगै नों आगे पाइ थांजासे ताबो हठात खेतिसा आबनो सोशल मीडिया रियो भाइरल खे दङ हंकाय खूब दुखजनक मिमां संजाकसै अब आपनि संग साइमानो दो हंका तुमि देबर मनबो आं सानानि मुसंगो जखनते जे ऑडियो जे वॉइस जे मेसेज जे कक मानि जे भाइरल लंगमानि नों तो आ जागानि जे खरकसा हेल्पार तंनाय हेल्पार ट्रांसफार माने यागलसे ओ वॉइस रिकॉर्डिंग भाइरल लंगो गन नों जखनते आ जागानि हेल्पार तंगो हुंके ओ वॉइस रिकॉर्डिंग क खामो भाइरल दां खामो ओम काइसा सुमुंग न नों जखनते आ जागान खाइमा तंखा कोनो ट्रांसफार करै हंका ओ वॉइस रिकॉर्डिंग कोडा क खामो भाइरल दां खामो आम काइसा नों जवाब रदि गन नों मान yang hangka ट्रांसफार हंका आबनि यागलो नों वॉइस रिकॉर्डिंग न सारगेरि रखा आम 6 सालनि परे हंका जनवरी फेब्रुवारी सरस्वतीनि टाइम रक ओ गथना मानि खबर गोप्रायनो 5-6 मास चलि तंखा ओ गथना हंका सार ताइ तामो कक सानानि मुसुं सारि बिनि कारण बर जे आनि जे कुकार कसाम अबरकंखा आमनि सं किसा एगो इंटरव्यू ना हाननाय दे बबाहाय बंनि एलाका सारा एलाका बासिनो सोंनाय दे बबाहाय बरक इंकेने डिटेल्स साइमानानो आं आबेनो सिनि हास्टेलनि लुकोरंनो आं किजा कयोता आमनि संग किजा अब बिचार खायनाय दे बबाहाय कुकार एकजन स्कुलनि हेडमास्टार इनचार्ज न ब अब हाइकै जे ताबो कक हामिया बिस्रि कक सावै ब ताबो अबे आनंद उल्लास खाय तंग कारण एसएमसी कमिटि नि थानि से अब पावर सब किछु क्षमता टीचर नि पक्षे आरो नि टॉयलेट क्लीनर कुकार इनानि अब सिनि दारा सिनि आइनबो करै अब सोंखाबो खाया आरो सिनि हातबो करै नोंले सार आजागाव ओ रुंनगन दा तंखो ना आं आरो रुंनगो करिका ताबो अलरेडी आं ताबो दलाय दिरफ्राव ट्रान्सफार जाक कि ओ गथना न तै नोंखो ट्रान्सफार खाना इको आपतै नंना ता इको बथ क खामिया बा इको कमंग खाय दङ हंकाय एरपरे आं सुको जमान जाक खूब दुखजनक गायतिनि आ बेलायखिना मांगप्ले वाना मासिंचा ओ बाहानो सिनि सार न जे अलिन्द्र देव बर्मा न खरकसा ब रोंनाय फोरोंनाय
माने अबाइखिनि सिका दिखा खलाय जत रों सोरनाय जेरै बोसोर उनाव उनुक्ति खलायनाय लाइभ खलायनाय थिनांनि जाति खलायनाय नै जे संजागनाय खरकसा तैफां गो अबाइखिनो जे ऑडियो मेसेज भाइरल ओंमानि खोक सित्रा बाय आबनो जों दादाक सिदाक नरक फोनिंग तै इंटरव्यू नरक खना है कबा सोशल मीडिया नरक नुखना नरक कमेन्ट बिसिं तै आनो सिंहरमानि ग्राउंडी फुरनादि बय दादाक सिदा खनि माने इंक तिनि जरा कहानि बिसिंगो सारबाय मालाय लायखा कगलाम सलायखा आंक तिनि बिनि खुबतैनो सराय खलायै आं नरकनो आपडेट फुनुका नरक बबो हायंजाखा तिनि आपडेट न इंक तिनि पान्दावम सुक जरा तै जोंसनाय नाय तंनाय रंनो जतनो खुलुमका हामबाय सार एकदम